खुलुमबाय बाथौ बिबुंसार नायगिरि साफ्रोमनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय। दिनै जोङो बाथौ धोरोमारि सावरायनाय बे हाबाफारिखौ जागायनो सानबाय। बे हाबाफारियाव जोङो आलासि हांख्रायना लाबोदों उदालगुरि कलेजनि प्रफेसार मानव गेदेर डक्टर नरेश्वर नार्जारिखौ। बिथांखौ गावनि सिनायथि होनो थाखाय खावलायबाय, लोगोसे बिथांखौ बरायनाय जाबाय। बे समाव जोङो बे खेराइनि सोमोन्दै जोङो सावरायगोन आरो बे खेराइ सोदोबा बबेनिफ्राय फैनाय आरो बे खेराइखौ बबे समाव जागायजेननाय दिनै गुवारै गेदेमा बिथाङा जोंनि गेजेराव खेंफोरथि होगोन। गेदेमा बिथांखौ बिनि सायाव खेराइनि सायाव खेंफोरथि होनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। आंनिफ्राय बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ आं जासिहरदों। जि बाथ्राखौ मिथिनो थाखाय दिनै बिथांमोना नाजादों बे मोजां बाथ्रा। गोबाङानो बिनि बागै गोथौयै मिथिनांगौ खोथाफोरखौ मिथियाखै। फरायसा बिथांमोनाबो माब्लाबा नागिरफैयो। बिखे बेनि बागै मिथिनांगौ दं होननानै आंबो सानदों। दा बे बागै नोंथांमोना जि इनिसियेटिभ लादों, जि माने हाबाफारि लादों, बियो मोजां जादों। दा खेराइ होननानै बुङोब्ला खेराइनि बागै जोङो पार्ट बाय पार्ट माखासे खोथा बाथ्राफोरखौ बुंलांबाय थायोब्लासो साबसिन जागोन नामा आं सानदों आरो। खेराइ जिनिसा माबे, खेराइ जोनोमनि आन्दोआव मोनसे सल' दङ। बेनिफ्राय खेराइ फुजाखौ होनो थाखाय मा मुवा बेसादफोर नांगौ, खेराइ मोसानाय आइटेमफ्रा आयदाफ्रा मा बे माखासे माने खोथा दङ। बे मोनसे गोलाव बिबुंसार जागोन। बेनिखायनो आंनाव मोनसे लिरनाय दङ। बे लिरनायखौ एसे फरायलांनानै होयोब्लानो खोथाया एसे क्लियार जागोन नामा होननानै आं सानदों आरोखि। बेहायनो मोनलांगोन खेराइ सोदोबनि सायाव बर' गेदेमाफ्रा मा होननानै बिबुंथि होदों, खेराइ सोदोबनि ओंथि बेखौ जेरैबायदि एनालाइस खालामदों बिथांमोना, माने बेखेवनानै होदों, बिनि बागै बेयाव दंजोबो। दा खेराइया रोखोमसे फुजा। बेखौ आबाद आरो सुबुंनि मोजांनि थाखाय होनाय होननानै बुंनाय जादों। जिखुनु फुजाखौनो गोदोआव नाथाय होनाय होनाबासिनो हुनाय होनना बुङोमोन। खेराइ हुनाय, गारजा हुनाय, मोदाय हुनाय बेबायदि बुङोमोन। दा बे हुनाय सोदोबनि माबाफोर आन्दोआव ओंथि दंमोन नामा बेखौ रावबो मोजाङै बुंनो हायाखै। अब्लाबो आं बेखौ हुनायखौनो आं होनाय होननानै सानबाय। बेनो बर'फोरनि गिदिरसिन मोनसे फुजा, जाय फुजाया आबादजों गोथौयै लोब्बा दङ। बेनो मोनसे धोरोमारि फोरबो फालिथायबो, जाय फोरबो फालिथायखौ गोदो गोदाय आबै आबौ आजौ थामहिनबा मोनहासयै समनिफ्रायनो खुंबोदों, दिनैहालागै खुंबोदों। बे खेराइखौ मानो, माबोरै, माब्ला, माबायदियै होयो एबा हुयो बेखौ गाहायाव आं एसे बुंलांनो नाजानाय जाबाय। खेराइ फुजा होनायनि मोनसे थांखि दङ, अबजेक्टिभ। बे थांखिफ्रा ओरैबायदि: बर'फ्रा गुबैयै आबाद गाहाय फोलेर। माइआनो बर'फोरनि गाहाय आबाद। बेनिखायनो बिसोरो गुबैयै माइ आबादनि सायाव सोनारनानै थांनानै थायो। बे माइ आबादखौ मोजाङै दैखांनो हानाय थांखिखौ लानानै आरो बिसोरनि संसार जानायाव माबाफोर खैदां खैफोद नुजाथिगोन नामा, बे बाथ्राखौ मिथिनायनि थांखि लानानै बे खेराइ फुजाखौ होयो। मानोना बे खेराइसालियाव दौदिनिया देग्लायनि माइ आबादा माबायदि जागोन, थामहिनबा मोजां जागोन ना गाज्रि जागोन, मिथिंगानि खैफोद आफोदफोरा माबोरै जागोन, माने मिथिंगायारि खैफोद आफोद होननानै बुंनाय लोगो लोगो बे जायखौ जोङो नेचारेल केलामिटिस होननानै बुंदों। जेरै मारखि अरनाय होननानै बुङोमोन गोदोबो, दिनैबो बुङो बे मारखि सोदोबा। दा नैबे जि कभिड-19 बे मोनसे रोखोमसे मारखि, बियो पेन्डेमिक। बेनिफ्राय नोङो गोदोआव कलेरा जायोमोन, हाइजा जायोमोन, मेलेरिया जायोमोन, बेफोरबायदि जायै थैयोमोन। बिनिफ्राय बे माब्लाबा बोसोराव गुमा गयं फैनानै माइफोरखौ जाजोबलांदों। बेनिफ्राय मालाबा दैबाना जायो, मालाबा खरान जानानै आबादारि मानसिफोरखौ फोजोबस्राङो आरोखि। दा बेबायदि नेचारेल केलामिटिसफ्रा जाहाथे जागोन नामा, आरो जायोब्ला बिनिफ्राय बारग'नायनि राहा लामाया माबे, बे मोनसे थांखिखौ लानानै माने खेराइखौ
होयो आरो मोजां जागोन ना गाज्रि जागोन मिथिंगानि खैफोद आफोदफोरा माबोरै जागोन बुरजा जागोन ना खम जागोन आरो सुबुं जिबिनि गेजेराव माबाफोर गिख्रंथाव खैदां खैफोद माख्रि मावर होनना बुङो माने फोर नुजागोन नामा बे बाथ्राखौ फोरमायनानै होयो बेनिखायनो बे खेराइनि गेजेरजों आबाद आरो सुबुं जिबिखौ खैदां खैफोद गैयाजासे लाखिनो हाग्रा माखासे मोदाय मोदोमफोरखौ एबा देब देबिफोरखौ फुजिनानै गोजोन होनायानो बे खेराइ फुजानि गुबै थांखि बेबायदि आरो जाहाथे माने खैफोद आफोद जाया आबादफोरखौ जाहाथे जों मोजाङै मोजां थिखांनो हायो जिखिनि गायदों बे आबादा मोजां जायो बे मोनसे माने थांखि आरोखि खेराइ सोदोबनि गुदि खिथा खेराइ सोदोबनि सायाव माखासे जोंनि सानसुमै बिथांमोना बर'नि आरो बेयाव बर'ल' नङा गुबुन बर'बो दङ माने बर' नङैबो दङ बिथाङाबो बिनि सायाव बुंदों माखासे बे बिथांमोना बुंनाय बे बाथ्राफोरखौ आं बेयाव होदों खेराइ सोदोबा मोननै आबुं ओंथि गोनां सोदोब लोगो नांनानै सोमजिदों बे सोदोबफ्रा जाबाय खे आरो राय माने खे दाजाब राय बेनि बागै बर'नि गोबां सानसुमै आरो गुबुन सासे बर' नङै सानसुमै गेदेमा बिथांमोना जुदा जुदा रोखोमनि बुंथिनाय होदों बेफोरखौ गाहायाव होनाय जाबाय धुपाराम बसुमतारी बिथाङा बाथौ धोरोमनि सासे रोंगौसा आरो बाथौ धोरोमनि गोख्रों मावथि बिथांनि बादिब्ला खे सोदोबा जुनारनिफ्राय ओंखारनाय मोनसे सोदोब जाय सोदोबा जुनारनि गोदोनाखौ खनसेनो दानस'नानै बोलि होयोब्ला ओंखारो आरो रायदावनाय जाय सोदोबनि ओंथिया आर'ज गाबनाय थामहिनबा सिबिजाथाव मोदाय मोदायजो एबा देब देबिफोरनो जुनाद बोलि होनानै आरो बिथांनि खाथियाव रायसंनानै एबा बिथांखौ रायदावनानै बिथांनि खाथियाव आर'ज गाबनायानो खेराइ धुपाराम बसुमतारीया बेबायदि बुंदों 2 नम्बराव बिहुराम बर' बिथाङाबो सासे बिजिरसंगिरि आरो बाथौ धोरोमनि गोख्रों मावथिमोन बर' थुनलाइनि फोथाराव नुनो मोननाय गिबि बिथाइ मुंनि सलन्थाइमा बिजाबखौ बिथाङानो लिरदोंमोन जाय गिबि बिथायाव बाथौ धोरोमनि सानस्रियानो हाबनानै दङ एना थेनामोनखौ लानानै सोलोंसा हिसाबै लानानै बाथौ बोसोनफोरखौ माबायदि होदों बे बाथ्राखौ गिबि बिथायाव बिथाङा बुंदों दा खेराइ सोदोबनि सायाव बिथाङा ओरैबायदि बुंदों खेर माने मोनदांनाय आरो बुजिनाय थामहिनबा सोरनिबा गोहो थानायखौ फोथायनाय आरो राय माने गाबज्रि एबा आर'ज खालाम बै गोजौसिन गोहोनि बिगोमानाव माने इसोरनियाव जायखौ जों बोराइ बाथौ होनदों बिथांनियाव जाय गोजौसिन गोहोखौ बर'फ्रा बाथौ होननानै बुंदों 3 नम्बराव मथुर बसुमतारी बिथाङा बुंदों बिथाङाबो सासे बाथौ धोरोम सिबियारि आरो बेनि सासे गोख्रों मावथि बिथांनि बायदिब्ला खेराइ सोदोबा मोनथाम ओंथि बरहा सोदोब जथायनानै सोमजिदों बेनि मानिया बेफोर जाबाय खे दाजाब रा दाजाब इ खेराइ खे माने हान्थु खेरायनाय रा माने रायसंनाय आरो इ माने इसोर बेनि मानिया जाबाय बाथौ सिबियारिफोरा जेब्ला खेराइसालियाव हान्थु खेरायनानै इसोरनि खाथियाव आर'ज गाबो बेनो खेराइ आबुं ओंथिया जाबाय हान्थु खेरायनानै इसोरखौ रायसंनाय एबा गाबज्रिनाय हाबा एबा आसारानो खेराइ महिनी महन ब्रह्मआ बुंदों 4 नम्बराव होदों आङो महिनी महन ब्रह्मआ बुंदों बिथाङाबो सासे बिजिरसंगिरि माने बिथाङाबो सासे गुवाहाटि इउनिभार्सिटिनि रिसार्च स्कलारमोन नाथाय बिथांनि जि टेसिस बियो माने फुरा जायाखिसै दा बिथांनि बायदिब्ला खेराइ सोदोबा खैराटस खैरात खैरा खेर खेराइ जानो हागौ होननानै बिथाङा बुंदों बिथांनि माबाया बेबायदि आरो बेनि उनाव डक्टर सुनिधि कुमार चेटार्जी जाय बिथाङा बर'नि सायाव गोबां बिजाब लिरनानै गालांदोंमोन जाय बिथाङा बर'नि सल'बाथा बुथुमनानै बो रनसायलांदोंमोन जाय बिथाङा बर'नि माखासे खोथा बाथ्राखौ लिरनानै गालांदोंमोन बिथां सुनिधि कुमार चेटार्जीया माने किरात जनकृति
बे किरात जनकृतिया मोनसे नामी दामि लेखा बिजाब बे बिजाबनि लिरगिरिया बे डक्टर सुनिति कुमार चेटार्जीयानो कलकातानि एसियाटिक ससाइटिया दिहुनदों बे बिजाबखौ दा बिथाङा बुंदों मा त्रिपुरीफोरा खेर फुजा होननाय मोनसे रोखोमनि फुजा खुङो बेनिखायनो बर'फोरनि गेजेराव बेनिफ्राय खेराइ सोदोबा सोमजिनो हागौ होननानै बुंदों बेखौनो सा काछाराव खेरनां नेपालाव खेराइमा आरो सोनाब बेंगलाव खेराइ होननानै बुङो दा बे सुनिति कुमार चेटार्जीनि बुंनाय बाथ्राया बेबायदि द'आव कामेस्वर ब्रह्म बिथाङा माखासे सानसुमै गेदेमा बिथांमोनहा बुंनाय बिबुंथिखौनो मदद होनानै बुंदों दि कआव बै सोदोबा माने बे खेराइ सोदोबा खुरिया बोराय आरो खोरिया बोराय एबा खोरिया बोराय खुबराय खुराय खेराइ जानो हागौ होननानै बिथाङा बुंदों खुरिया एबा खोरिया बोराया जाबाय मोदाय मोदायजो एबा देब देबिफोरनि गाहाय जाय बिथांमोनखौ खेराइ फुजानि समाव फुजिनाय जायो ख'आव बायलं अजाया खेराइसालियाव खे थामहिनबा गोसो मोदोम होसारनानै मन्त्र रायोखायनो बे खे सोदोबनिफ्राय मन्त्र रायनाय सोदोबखौ जथाय देरनानै खेराइ सोदोबनि जोनोम जानो हागौ होननानै बिथाङा बुंदों डक्टर लीलाधर ब्रह्मआ बो सासे बाथौ धोरोम सिबियारिल' नङा बिथाङा बे धोरोमनि गोख्रों खामानि मावग्रा दिनैथ' बिथाङा आफादगिरिबो अल बाथौ महासभानि दा बिथांनि बायदिब्ला खुरिया बोरायखौ राय समान खेराइ थामहिनबा खुरिया बोरायखौ गोसो मोदोम जिउ होनानै रायसंनानै आर'ज गाबनाय हाबायानो खेराइ मानोना खेराइसालियाव गाबजि जाग्रा 19 जरा मोदाय गुरुफोरनि गाहाया खुरिया बोरायानो खेराइनि जि गाहाय मोदाय खेराइसालिनि जि गाहाय मोदाय बिथाङा बे खुरिया बोरायानो बेखौनो खायफा बाथौ बोरायबो होननानै बुंनो नागिरो बेबायदि आरो बेखौनो गुबुन माबाफ्राव माने अबभ्रंश होनो ना मा होनो बिदिखौ बेखौनो सोरबाया महादेबबो होननानै बुंनो नागिरो खिन्थु बे आलादा बुस्थु महादेबनि कनसेप्ट बाथौनि कनसेप्टआ बे आलादा बुस्थु ओमफ्राय 8 नम्बराव गिरेन्द्र ब्रह्म दैमारिया बुंदों बिथांनि बायदिब्ला बर'नि बिथाङा सासे मुंदांखा थुनलाइगिरि बिथांनि बायदिब्ला खेराइ सोदोबनि बिदिन्थियारि ओंथिया जाबाय बोराइ बाथौ एबा इसोरनि सेराव गोसो मोदोम जिउ होनानै आर'ज खालामनाय खेराइ सोदोबखौ बिथाङा बेबायदिहाय बुंदों आरो जिखियानो जादोला मानो गोजौआव मख'बोनाय गेदेमा बिजिरसंगिरि आरो थुनलाइगिरि मावथि बिथांमोननि बिबुंथिनिफ्राय जों मिथिना मोनबायदि खेराइ सोदोबनि ओंथिया बोराइ बाथौनि थामहिनबा गोजोर नङै खेराइसालियाव इसोरनि खाथियाव दाउ फारौ जुनाद बोलि बावनानै आर'ज गाबनाय रोखोमसे सुबुंनि आसार बोराइ बाथौखौ गाहाय खालामनानै बोराइ बाथौ होननानै बुङाब्लाबो बोराइ बाथौनि सिङाव थानाय जेसेबां मोदाय मोदोमफोर दङ देब देबिफोर दङ बे देब देबिफोरखौ गाबजि बिथांमोननो साफा आसन होनानै मासि होनानै बे मासियाव बिथांमोनखौ रायसंनानै गाबजि हरनानै बिथांमोना जा मुवा बेसाद जायो बेखौ बावनानै जि सिबिनाय आसार बेनो खेराइ खिन्थु बे खेराइखौ बोलिजोंसो जों नुनो मोनो आरो बांसिन बोलि होनानैनो बेहाय खेराइ फुजाखौ होनायखौ नुनो मोनो बेनिफ्राय बे खेराइनि बागै जाय गेदेमा बिथांमोना बिबुंथि होदोंमोन बा बुंफुरलु होदोंमोन बे बुंफुरलुआ बेखिनियानो बिनिफ्राय जोङो खेराइया जोंहा माब्लाबा सोङो जोंनि मानसिफ्रा जोंनि फरायसाफ्राबो सोङो गोबाङानो मिथियोबो मिथियाबो जे खेराइया बोरै जोनोम जाखो बे खेराइ जोनोमनि आन्दोआव मोनसे सुबुं सल' दङ मिथ मोनसे गोजाम सल' दङ बेखौ मिथ होननानै बुङो इंराजियाव गोदो गोदाय आबै आबौमोननि दिननिफ्राय खुगाजों खुगा सोलिबोनाय मोनसे सल'बाथा बियो दा बेनि बागै मिथिनांगौ दं होननानै आं सानदों बेखौ एसे बुङोब्ला मोजां जागोन नामा ओंखायनो आं एसे बुंनो लाबाय
खेराइ फुजा आरो मोसानाय जोनोम जानायनि मोनसे गोजाम सुबुं सल' एबा मिथ एबा सल'बाथा बर' समाजाव दिनैबो सोलिनानै दं बेखौ गाहायाव होनाय जाबाय एबा आं बुंनाय जाबाय। गोदो गोदाय दाबसे जायगायाव जारा मुंनि सासे बोराय दंमोननोलै। बेहा गासै 7 फिसाज्ला दंमोननो। खायफा बेखौ 7 जनबो होननानै बुङो। सल'बाथाया जायगा लायै जायगा एसे भार्सनफ्रा आलादा आलादा जाखायो। ओंखायनो बबेबा 7 जनबो बुंनो हागौ, बबेबा 7बाबो बुंनो हागौ। जायखिजाया 7बाबो 7 जनबाबो बे जानो हागौ। बे 7बाबो फिसाज्लाखौ जारा बोराया आबाद मावनो फोरोंदोंमोन आरो आबाद मावनो होदोंमोननो। बोरायहा 7 फिसाज्लानि हालिबा हाल आरो माइ बाख्रियाबो गंबामोननोलै। समजों लोगोसे बिसोरो 7बाबो फिसालाफ्रा सेंग्रा देरबोनायसै। बेनिखायनो जारा बोराया बिसोरनि हाबानि खोथा बाथ्राखौ जिंगासिनो गोनां जानायसै। हाबा होनायनि खोथाखौ बिथाङा थिग खालामनानै सानसेखालि हाबा होनो लानायसै। बे हाबाखौ बिथाङा खेबसेनो होदोंमोन। माने 7बाबो फिसालानो खेबसेनो 7 बिहामजो बिथाङा लाबोदोंमोन। दा 7बाबो फिसालानो 7 बिहामजो लाबोबाय नालाय बे हाबाखौ बिराद गाजा गोमजायै खुंदों बियो। खाथि खालानि जेसेबां रायजो राजा फोरजा फिसाफोर दङ, बे जेसेबां मानसिफोर दङ बेखौ लेंहरजोबनानै गाजा गोमजायै जाहोबाय लोंहोबाय नालाय बिनि गंबाबो बाख्रिनि माइया लाथिम जोबजोबनायसैनो आरो मा। दा बाख्रिनि माइया जोबजोब्बाय नालाय बोराया जिंगासिबाय। बाख्रि गंबानि माइया जोबजोब्बाय, दा माखौ जाबावनो। बेनिखायनो मा खालामनायसै बियो, जारा बोराया 7बाबो फिसालाफोरखौ हासार गोनां जायगा नायनानै हा नायनानै फामु जानो थिनहरनायसैनोलै। बिफानि खोथा मानिसुला 7बाबो फिसाज्लाया फामु जानो थांनायसै। बिनिनो दुइसिनथार बिहामजोनि मुङा मंग्लि, खायफा थेन्थामालि होननानैबो बुङो। बिहामजोफोरनि मादाव बयनिख्रुइबो अनजाथाव आरो सिबिसुलिया मंग्लियानोमोन। बियो नायनो समायनाल' नङा, आखल आखु गोनां आरो न'खर सामलायनायनि हाबा हुखा, मानसि सिबिनाय एबा साननायफोरावबो जोबोद आखा फाखामोन। दानाय लुनायाव, मोसानाय मुसुरनायाव जेरावबो बियो आखा फाखामोन, गुनिमोन बियो। बेनिखायनो बिहाव जाराया मंग्लिखौ बांसिनै अनोमोन आरो साबसिनै आर लायोमोन। जेरावखि थांनानै फैया मानो मंग्लिखौ नागिरोमोन आरो ओंखाम दै मुवा बेसादफोर गोनांथि जायोब्ला मंग्लिनाव बियोमोन। मंग्लिखौल' बेबायदि अननाय आरो आर लानायनि थाखाय बाखि 7 बिहामजोफोरा मेगन सादोंमोन। 7 बिहामजोखौल' माने मंग्लिखौल' अनबाय नालाय बे बिजावजालि बुरजायालाय बेबायदि जाखागोनानो। दा 7 बिजावजालि, गेदेर बिजावजालि 7आ मेगन साबाय मंग्लिखौ। बिनिखायनो मा खालामनायसै, बिसोर सानोमोन, बिजावजालि 7जों रायलायोमोन, मालाय मंग्लिखौसो जारा आफाया अनसोयो, जोंखौलाय बहा अननो, बिसोर रायलायोमोन। बेनि थाखायनो बे 7 बिजावजालिफ्रा मंग्लिखौ जुदा नोजोरै लानायसै। सासे बिजावजालिया बुंनोसै, मंग्लि आं ना गुरनो थांनोसै, दा गोबोरा गारनानै दोन। गुबुन सासे बिजावजालियाबो बुंनोसै, मंग्लि आं बै सानाव माइ गायहैनो थांनोसै, दा माइया जावनानै दोन। गुबुन सासेबावा थिनलांनोसै, दा ओंखामा फोमोनग्रोनानै दोनदो, आं मैगं खानो थांनोसै। आरोबाव गुबुन सासेबावाबो बुंनोसै, बे थोरसि खालायफ्रा सुनानै दोनदोहाय मंग्लि, आं सोरनाव जायो खोथिया बदल फुनो थांनोसै। सोरांनाय लोगो लोगो मंग्लिनि सायाव खामानि जाबसिननायानो जाबसिननाय। अब्लाबो मंग्लिया जेनाखै, गासिबखौबो मावनानै दोनदों। बिजावजालि गिदिरफोरनि थिननाय मानिनानै सोलिनांगोन, मानोना बियो गुनि गियानि आखल गोनां, माने खोथा बाथ्रा मानिसुला, बिहाव मानिसुला, बिजावजालि सुलि। बेफोरबायदि खामानिजों मंग्लिखौ हिंसा खालामनो हायियाव बिजावजालि 7आ गुबुन मोनसे
खोथा गुबुन मोनसे फाव बिसोरो साननायसै फान्दायनायसै बे जाबाय जोंहा मंगली आरो आफाजारानि गेजेराव सिं सिं माबाफोर गोथौ सोमोन्दो थानो हागौ नङाब्ला आफाजाराया मानो जेरावखि थांनानै फैया मंगलीखौल' नागिरफैयो बाथ्राया बेबायदि जाबाय आरो जेरै दै गांब्लाबो मंगली ओंखाम उखैबाबो मंगली लावथि बिब्लाबो मंगली दाबाखौबो मंगलीनावल' बियो खालि मंगलीयाल' बिनि बिहामजो जों नंला होनै होनै गामिनि मानसिफोरनि सिगाङाव आरो गुबुननि सिगाङाव बुंथिनो हमनायसै दा बे रोखोमनि बांसावनाय बाथ्राफ्रा सानसे मंगलीनि खोमायाव हाबफैदोंमोन दा सैथो धोरोम सिबिसुलि मंगलीयाथ' बे बाथ्राखौ बोरै सहायनो बिहावथारजोंनो बिफा बायदि बिहावथारजोंनो बेबायदि सानबायब्ला बेबायदि बुंबायब्ला बे सैथो धोरोम सिबिसुलि मंगलीयाथ' बोरैबा मोनखागोन गोसो गोरबोखौ बायग्लि सिग्लि जाखागोनानो बियो बिनिखायनो बियो जोबोद दुखु मोनदोंमोन मंगलीया सैथो धोरोमजों सोलिग्रा बिहामजो बिहावथारजोंनो बेबायदि सन्देह खालामनायाव मंगलीनि गोसोआ सहायनो हायि बायदि मोनो जाहोनाव बिफानि समान बिहावथारजोंनो बेबायदि सन्देह खालामनायखौ सहायनो हायिनि मंगलीया सानसेखालि सोरांसि सोरांसि समावनो रावनोबो खिन्थाहरसिया न'खरनिफ्राय ब्लद खारखोमालांनायसै खारखोमालांबाय मंगलीया दानिया बेनिफ्राय जारा बोराया दाबसे जायगानिफ्राय फैनानै मंगलीखौ गाबज्रिफैब्लाबो मोनैनि माखासे बिहामजोफोरनाव सोंनायसै बिहामजोफोरा बुंनायसै आं मिथिया आफा गुबुन बिहामजोफोराबो रावबो मिथिया मानोना रावनोबो खिन्थालाङाखै बोराय जाराया खाथि खालायाव नागिरै नागिरै मानसिफोरनाव सुलाद लानो हमनायसै नाथाय रावबो मंगलीनि जेबो गुमुर आरो खौरां होनो हायासै जारा बोराया फाग्ला बायदि जानो हमनायसै जेरैखि जायाबाबो नागिरनानै दिहुननो थिरांथा लानायसै थारैनो सानसेखालि बोराय जाराया थफ्ला लेथेबथेब आरो थखन थसे लानानै फागुरि खानानै बिहामजो मंगलीखौ नागिरनो ओंखारलांनायसै 7 सान बारलांबाय 15 सान बारलांबाय आरोबाव गोबां सान बारलांबाय नाथाय बिहामजो मंगलीनि जेबो गुमुर मोनासै बोराय जाराया थेवबो नागिरदों आरो नागिरदों ना जानाय ना लोंनाय ओंखाम दै गैयाबो गैया देहा फारसेबो आर गैयि जाबोनो हमनायसै बोराय जाराया थफ्ला लानायजों खानाय आयला जायला जानायजों गाननाय जोमनाय लेथ्रा जालांनायजों जारा बोरायखौ थारैनो फाग्ला बायदि नुनो हमनायसै जाहोनाव बयबो बिखौ फाग्ला होननानै बुंनो हमनायसै बै दिननिफ्रायसो जाराया फाग्ला जादों जाराखौ माने मानसिफ्रा फाग्ला होननानैसो बुंदों माने साइसआव फाग्ला बियो खानाया नों लावलाङोब्ला आयला जायला जायोब्ला नोङो मोखां गन्थं सुनाय गैयाब्ला बेनिफ्राय नोङो गाननाय जोमनाया लेथ्रा लेथ्रि जालाङोबा थफ्ला लेथेबथेब लानायजों लावथि लानायजों बेखौ नोङो फाग्ला बायदि नुखागोनानो दा बे जाहोनाव बे नुनाय मानसिफ्रा बेखौ फाग्ला फाग्ला होननानै बुंनायसै नाथाय आसलथे बियो फाग्ला नङा ओंखाम दै आरो उन्दुनाय गैयै लोरबां देहाखौ लानानै उन्दुनो ओंखारनाय बोराय जाराया लामा दथायाव सानसेखालि दंफां सायायाव दसे जिरायनायसै आरो जिरायनाय फाजिनो बियो टेन्टआव लांनायसैनोलै बे समावनो बियो मोनसे सोमोनांथाव सिमां नुनायसैनो आरो मा सिमाङाव सासे बोराय मानसिया नुजानानै सोब नायनायसैनोलै मा बुंदों बियो नों नोंनि नोंहामजोखौ नांगौब्ला खाम जथा सिफुं दामै दामै मोनसे गिदिर खेराइ फुजा हो अब्लानो नोंनि नोंहामजो मंगलीया दौदिनि जानानै मोसा मोसा नुजाथिफैगोन दा बेबायदि बुंबाय बोराय जाराखौ सिमां हामां सोबनायबाय जारा फाग्लाया सिरि मोनखांनानै आरो होदावरि होसावरि न'आव फैनानै गासैबो जाथायनि बागै बयनोबो फोरमायनायसैनोलै सिमाङाव सोबनाय बायदियै सानसेखालि पुर्निमानि हराव बेसेबा गिदिर मोनसे खेराइ फुजा बियो होनायसै बे खेराइ फुजायाव बयखौबो बियो लेंहरदोंमोन बयखौबो बियो हांख्रायहरदोंमोन बयनोबो बाथ्राखौ बियो फोरमायदोंमोन बे खेराइयाव गासैबो फिसाज्लाखौ लेंहरनायसै एफाबां गाजा गोमजायै खुंनाय बे खेराइसालियाव बबेनिफ्रायबा फैनानै सासे दौदिनिया मोसाफैमारनायसै बियो रावबो नङा बिनो जारा फाग्लानि गोमानाय बिहामजो मंगलीया
बे दिननिफ्रायनो दिनैसिमबो बर'फोरा खेराइ फुजाखौ खुंबोदों होबोदों। बर'फोरा दिनैसिम फोथायो खेराइ खुंग्रा बोराय एबा जारा फाग्लाया रावबो नङा, मोनसिनसि बोरायसो आरो सिमाङाव सोबनायग्रा बोराया रावबो नङा, स्वयं बाथौ बोराया गावनोमोन। बेनो खेराइया बर'फोरनि गेजेराव बोरै फैखो बेनि जारिमिनारि सल'आ। खेराइखौ बोरै होनांगौ आरो बोरै बर' समाजनि गेजेराव फोथांनानै लाखिनांगौ बेखौ बाथौ बोराया गावनो बर'फोरनि गेजेराव दिन्थिनानै होदों। बे बाथ्राखौबो बर'फ्रा फोथायबोदों। बे माने खेराइ जोनोमनि आन्दोनि सल'बाथाया बर' बोराइनि खुगाजों खुगा सोलिबोनाय सल'बाथाया बे रोखोमनि आरोखि। दा बिनिफ्रायनो बर'फोरनि गेजेराव खेराइया सोलिगासिनो दङ, जागासिनो दङ। बे गोजाम सुबुं सल' एबा मिथजों लोगोसे दोंनैसो सिखिरि मेथाइबो सरजाबफानानै दङ। बे मेथाइखौ दोंनै मेथाइ बेयाव दङ। माने मेथाइखौ माबानांगौबाथ' रोजाबनांगोन आरो बुंनांगौब्ला आं बुंनानै होनसै। रोजाबनांगौबा बे ओरैबायदिहाय माने आंथ' रोजाबगिरि नङा, खिन्थु देंखोआ बेबायदि आरो अ बिहामजो मंग्लि आयै मंग्लि ओरैहाय बहा थांखो नों रथ' रथ' आय' नों रथ' दुब्रिबारियाव आगान नुदोंमोन बालाबारियाव गोमाबाय। बेबायदि आरो माने सुरा बेबायदि। आं एक्जाक्ट माबाखौ माबानो रोङा, देंखोगिरि नङा नालाय। बे मोनसे भार्सन। बेनिफ्राय गुबुन मोनसे मेथाइ दंबावो, बेखौ जोङो मालाबा मालाबा बे मोसाग्रा खेराइ मोसाग्राफ्रा रोजाबनायावबो खोनायो। बेयाव बुंदों आयहाय जारा फागोलाया बिहामजो मंग्लिखौ नागिरनानै फैगौ आइफोर फैगौ। दागिदे आइफोर दागिदे दागिदे आइफोर दागिदे हान्थु रेन्थु खोमसि खोमलाव जारा फागोलाया बिहामजो मंग्लिखौ नागिरनानै फैगौ आइफोर फैगौ। अ बिहामजो मंग्लि आयै मंग्लि बहा थांखो नों रथ' बहा थांखो नों रथ'। बेयाव माखासे मोसाग्राफ्रा बुंगोन, बेनिफ्राय माने जारा फाग्ला जानानै मोनसे मना फासा लानानै बे मोसायो आरोखि। आखाइखौ ओरै फांथे फांथे, माने सान्दुङाव जेरै जों मोसौ नागिरहरोबा मानसि नाहरबा ओरै फांथेनानै नाहरो, बेबायदि नाहर नाहर बे फाव फेसन खालामनानै सासे जारा फाग्ला जानानै मोसागोन आरो। ओमफ्राय गुबुन मानसिफ्रा बेखौ रोजाबो। दा खेराइसालियावबो माने बे गुबुन मानसिफ्रा बेजों थाफाग्राफ्रा बेखौ माने रोजाबो। बे ससे दंबावो, बे गोजौनि माबाजों बे एखेयानो। थिग बेबायदि आरो माने माबाजों जारा फाग्लानि मंग्लि नागिरनाय एबा खेराइ जोनोमनि आन्दोआव थानाय जि मेथाइ, बे मेथाइआ बे रोखोमनि। खेराइ जोनोमनि सल'आ बेखिनियानो। जोबनायाव नोंथांमोननि बयनिसिमबो साबायखर बावनानै आंनि जि बिबुंथि बेखौ आं फोजोबबाय। गोजोन्थों, खुलुमबाय। साबायखर थाबाय बिथां गेदेमानसिम। गेदेमा बिथाङा खेराइ होनाय, गोदोनि खेराइ इसोरखौ मोननो थाखाय जिथु खेराइ होनाय, बे खेराइ होनाय आरो दानि खेराइनाय बिनि बागै गुवारै खेंफोरथि होबाय। बिनि थाखाय गेदेमा सारनिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय आरो बाथौ बिबुंसार नायगिरि साफ्रोमनिसिमबो गोजोन हामलायनाय बावहरनानै दिनैनि बे धोरोमारि सावरायनाय बेखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। दहाय आफा बोराइ बाथौ गोजोन्थों। खुलुमबाय।